Hello लोगोफोर, hello my बंधुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel, Phaylaw Basumatary. Good morning लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव। आं सानब्रै सानबासो आर्टिस्ट इन्ट्रडक्शन हरनो हायाखैमोन आंनि एंगारहायै खामानिनि थाखाय। नाथाय आं दिनै सासे दावगाफुनाय देंखोगिरि लाबोगोन। बिथाङा जाहैबाय कार्बि आंग्लंनि। बिथांनि मुङा बिसेस्वर बसुमतारी। बिथाङा दिनैसिम 12-13थासो मेथाइयाव गारां होबाय गावनि एलबामफ्राव। बिथाङा मेथाइ लिरोबो मिउजिकबो खालामो। तो बिथांजों आं दिनै सावरायगोन। बे समावनो कार्बि आंग्लं लांहिननि सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। आं बिथांजों सावरायनि दै र' बिदिब्ला आं बिथांखौ फन आदा नैबे नाम्बाराव बे एयारटेला एसे डिस्टार्ब जायो। आदसा जोंनिया फिन सावरायफिननांसिगोन एसे दे प्रब्लेम जाबायथ' नेटआ। जागोन दादा। आदसा नोंथ' गोबां एलबामफोर बानायबोबाय नङा होमबा? नंगौ आदा। ओमफ्राय नों एक्टिंबो खालामो नामा? एक्टिंथ' आं बिदि खालामथ'वाखै आदा। एसे ओमफ्राय दोंसे गानाव ओरैनो कभार सं बिदि एक्टिं खालामदोंमोन आरो जेनेबा बिदि आरो गावनि नोंनि एड्रेसखौ खेबसे नोंनि खुगाजों बुंफिननाय रायजो। एड्रेसा कार्बिआंलं हावराघाट। औ हावराघाट। बे लांहिननिफ्राय बेसेबां गोजान जायो? लांहिननिफ्राय 17 किल'मिटार बिदि जागोन। ओमफ्राय नों उन्दैनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोखादों नङा होमबा? उन्दैनिफ्राय माने आं गान स्टार्टिं खालामनायानो जाहैबाय क्लास 6 बिदिनिफ्रायसो माने स्टार्टिं खालामदों। नों 6निफ्रायनो स्टार्टिं? नंगौ। ओमफ्राय नोङो गिबि स्टेजाव रोजाबग्रोखो ना एलबामाव रोजाबग्रोखो? स्टेजावनो फार्स्ट खनदों आदा। स्टेज माने कलेजफोरनि स्टेजाव ना हाइ स्कुल? हाइ स्कुल बिदि कलेजावबो खनदों आरो ना। नों गोसोआव दं नामा नोंनि गिबि मेथाइ रोजाबनाय? एक्सुवेलि गोसोआव थानोबो हागौ। नंगौ आदा। बै माबा फार्स्टआव बे जुबिन गार्गनि मेथाइमोन आरो बेयो जुबिन गार्गआ खनदोंमोन आरो ना। मेथाइआ आदानिनो जानांगौ नामा बे? बबे मेथाइआ रोजाबदों? बै सिरि सिरि मुथु मुथुआ जे आदानि नामा गाना बै मेथाइआ? आंनो सिरि सिरि मोथो मोथोआ नङा, आंनि सिरि सिरि लासै लासै होननाय दं। सिरि सिरि स्पिडआ बै टेक्न' बिट्सआव जे बेखौ एसे रोजाबनाय नायो नोङो माबायसामोन? दे सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासै माब्लाबानो सफैबायदों आंनि लांगोनासिम। गाजोलों सोरबा फैसै गंसि सोरबा नुसै माब्लाबानो सफैबाय नों आंनि दरखंसिम। माब्लाबानो सफैबाय नों आंनि दरखंसिम। सिरि सिरि लासै लासै। थेंक इउ। बे मेथाइआ आं लिरनाय, देंखो होनाय जायखिजाया। थेंक इउ बेनि उनाव नोङो मेरला एलबाम बानायबाय नङा होमबा? नंगौ आदा। नोंनि गिबि एलबाम मेथाइआ सोर सुजुनायमोन एबा देंखो होनाया सोरमोन? बेखौथ' आं गावनो होदोंमोन आदा। मेथाइआ मिउजिकआ सोर खालामा? मिउजिकखौ आदा सासे दंमोन माने कार्बि आंलंनिनो आरो ना, मंगल रंपि होननाय बे खालामदोंमोन मिउजिकखौ। मंगल रंपि नंगौ। कार्बि मानसि आरोखि। कार्बि मानसि एसे रोजाब जायो, नों गिबि नालाय। नोंनि टार्निं पइन्ट जागोन ना बे मेथाइआ? नंगौ आदा। एसे माने ससे आंनो गोसो होनानै नों रजे
गुबुननि महराव नों मानो आंनो गोसो होनानै नों रजे गुबुननि महराव नों मानो बिखा बिख्लोमाले बेसे सहायबावनो थाबावनो नोंनि अनगायै बे जिउआ आंनो गोसो होनानै नों रजे थेंक इउ बेनोमोन आरो साबायखर मेथाइआ बे नोंनि माने गिबि रेकर्डिं औ नंगौ दा ओमफ्राय नोङो सेकेन्ड नों जि एसे एसे ओंखारफ्रामबाय होनदों एलबामाव औ नंगौ दा बे मेथाइआ डुएटमोन नामा दुएटथ' नङा बिदि हिन्दी कभार संसोमोन दा हिन्दीमोन नंगौ औ एसे ओरैनो 2 लाइन रोजाब जायो मेरी तकदीर का आईना तुझसे है देख सॉरी आदा भुल जाबाय लिरिक्सआ भुल जादों दे दे मेरी तकदीर का आईना तुझसे लगी है ऐसी लगन बिरहा में जल रहा है ये मन जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार बे मेथाइखौ बानायदोंमोन आरो औ बे मिउजिकआ नोंसोरनो बानायदोंमोन मिउजिकखौथ' आं गावनो माने कभार मिउजिक बानायदोंमोन आरो ना माने गावनि अन बिदि आरो माने ओरैनोथ' अरिजिनेला जेनेबा हिमेश रेशमियानिमोन मिउजिकआ गानाबो बिदि आरो नोंसोर एसे माबाबाय आरो ना एसे मडिफाइड खालामदों आरो मडिफाइड खालामबाय नंगौ जायखिजाया नोङो दिनैसिम खैथासो एलबामाव गारां होखो मेथाइआव जाहैबाय आरो माने जिसो जाहैबाय नामा जिसो जाहैबाय नंगौ बे जिथा मेथाइनि गेजेराव जायखिजाया नों बबेखौबा साबसिन मोनो खिजानि मेथाइखौ ना नोंनो सुजुनाय नामा मेथाइआ आंनो सुजुनाय दे साबसिन जायखौ नोङो स्टेजाव बांसिन रोजाबथारनांगौ जायो माने स्टेजाव ना औ दे बावाखै आरो जेनेबा आं ओरैनो अडिअ बानायनानै नागारनायमोन दाना भिडिअ एलबाम जायाखै एलबाम जायाखै आरो माने भिडिअ जाया अडिअ अनलि माने कभार फट' लागायनानै नागारदोंमोन आरो औ देलाय दैमा दैसा जिरि जिरि होननाय आरो माने गाना जोंनि बे कार्बि आंग्लंखौ लानानै लिरदोंमोन आरो जेनेबा गानखौ बिदि आरो देलाय दैमा दैसा जिरि जिरि गय खान्थालनि बारि बेसे समायना बर' गामि नैबे हादराव समायना कार्बि आंलं नैबे हादराव समायना कार्बि आंलं दैमा दैसा जिरि जिरि गय खान्थालनि बारि बेसे समायना बर' गामि नैबे हादराव समायना कार्बि आंलं नैबे हादराव समायना कार्बि आंलं थेंक इउ बेमोन आरोखि ना माने कार्बि आंलंखौ लानानै सुजुदोंमोन आरो जों नंगौ आदा कार्बि आंलंखौ लानानै गोबाङानो मेथाइ सुजुबाय एक्सुवेलि नंगौ आंबो ओइ मदाराम आदाजों लोगो नांना दोंसे बैसागु खालामखांबाय
औ खोनादों आदानि मेथाइखौ मोजां नांदों। एसे माने जायगा जायगा बे जायगाफोर खायसे खायसे ओरैबायसा मोजां जायगा दं होनदों औ बे नंगौ। नंगौना माबायदि मोजां मोजां जायगा मोननैसो जायगानि बुंनाय मानसिफोरा अ थांना बे बे जायगानि मुं आरो ना औ जायगानि मुङानो जाहैबाय जोंनि बे खाथियावनो बारा गोजान नङा बेलौघाट औ भेल'घाट ओमफ्राय बेलौघाट वाटारफल आरो बेहाय दं आरो माने बेलौघाटआव औ वाटारफल दं बेहाय ओमफ्राय बे मोनसे ओमफ्राय आरो एसे गोजानाव बे देनगाव हाबलांनाय लामाथिं दङ मोनसे बे माबा कांखिलांस' होनना बुङो। औ औ ओमफ्राय आरो मोनसेया सिलभेटा सिलपेटा ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय एकदम दिफु मोनहैहां मोनहैहां लंनि खाथियाव सिल'नि होनना बुङो। सिल'नि उम आदसा नोंसोरनि बे कार्बि आंलंनि बर'फोरा जायखिजाया मेल मिथिङाव खौसेयै औ गोरोबलायनानै हाबा मावो जेनेबा दाखालि औ नंगौ इउ बि पि नि मोनसे जाबाय खाथियावनो औ नंगौ दा लगे लगे सानब्रैसोनि गेबावनो एबसु बेयावथ' मावनाय दांनायनि खुनु दिगदार जालायाखैना बेयाव मावनायानो बेयाव थांफिनबाय मावहैफिनबाय ओरैनो औ औ बिदिनो जादों आदा एकदम बहुत माने मानसिफोरा निउट्रेल टाइप माने बयजोंबो गोरोबना थानो हानाय औ गोहो दं नंगौ कार्बि आंलंनि मानसिफोरा नों मा बुङो? औ औ दे एकदम आंथ' माने बेखौनो बुंगोन जेनेबा एकदम खस्थ' बहुत खालामो औ आरो एकदम खामानि मावनायाव बिदि मिथिं खुंनाय बा बिदि माने जोंनि आदा मोना बिराद माने गोसोआ बिराद बिसिना एकदम माने थिगैनो मावो आरो माने जेनेबा आं नुनायावथ' एकदम मोजां मावदों मोजाङै मावो बिदि आरो मोजां मावदों। बेनो आरो ओमफ्राय आर्टिस्ट हिसाबै बुङोब्ला कार्बि आंलंआव मुंख'जाथाव सोर सोर दङ नोंनि खुगाजों आं खोनानो मोनब्ला मोजां जायो। कार्बि आंलं ना कार्बि आंलंआवथ' जों आवगायनिफ्राय उन्दैनिफ्राय नुबोनाय आं जेनेबा आबै होनना बुङो थुरसिगालि औ औ फुलमनि नार्जारि बे फुलमनि आबैया दं ओमफ्राय आरो सासे आदा दं बेनि मुङानो जाबाय हारिगोला आदा बिसोर मोजां खनोमोन आरो जेनेबा औ आं नुबोनायाव औ दाथ' जेनेबा एसे ओंखारनायाबो एसे माबाबाय बारा ओंखारला बिसोरो औ औ बिसोरथ' बिदि ओंखारला आरो बे आबैया ओंखारो दाबो गेजेर ओंखारो गेजेर बे दाखालिनि मिथिङावबो खनदों दाथ' साख्रिबो दं औ नंगौ आदा ओरैनो दावगाफुनाय आरो सोर उन्दै सेंग्रा सिख्ला दावगाफुनायथ' बिदिथ' आंथ' बारा माबायाखै जेनेबा बिदि नुवाखै आरो दावगाफुनाय गथ' बिदिथ' ओंखारथ'वाखै मोजां बिदि औ औ एक्ट्रिस ओमफ्राय एक्टरफोर ओंखारबाय नामा मोजांफोर एक्ट्रिस एक्टरथ' ओंखारदों बिसोर बांद्रायबो बिदि माने मोजाङानो जायो जानाया होमबाबो एसे टेकनिक नांबावगौ आदा नांबावगौ औ आरो टेकनिकेल केमेरामेनथ' दङ कार्बि दं आंलंआव दं दं सासे दं आदा दं जेरै मदाराम औ दं आरो बिनि फंबाय महेश औ दं औ बिसोरो दङलाबायो बाखि आरो दा गोदान हिसाबै आदायाबो सिनायो जानांगौ बे माबा जास्टिस जास्टिस औ नुबाय औ लोगो बेबो मोनबाय दाखालि औ बेबो मोजां औ माबाय केमेरा खालामो आरो मिउजिकबो खालामो बियो मिउजिकबो मिउजिकबो खालामोना औ आरो दाखालि मोजां मोजां मोसानायबो नुबाय जेनेबा हारिमु आफाद गोदान खुलिदों नामा औ हारिमु आफाद गोदान माने बिसोरो दा उथिफुंनायसो माने गोदान माने बिसोरो माबागासिनो दं सोलोंगासिनो दं सोलोंगासिनो आरो एकदम मोजां जादों दाखालिनि बे बानायनाया बे माबाखौ मिउजिकखौ आंनो बानायदोंमोन आदा बे औ मिथिंनि बे माबायाव बै जारिमिनारि बे मेथाइआ औ बे फ्लेग हस्टिंआव जे बै एक्टिं द्रामा थानाया ड्रामाटिकेल औ बेथ' मोजां बेखौ जादों मोजां कमेन्ट फैदो इउटुबाव औ आदा आदसा नोङो रायजोफोरनि अननायाव देमसि मेथाइ देमसि माने बुजियोना बैसागुबो होनो जोङो औ आदा बैसागो दोंसे बानायगासिनोसो दं आं माबा गानाथ' ओरैनो कमप्लिट जायाखै आदा मोनाथ' बिराद एक्सपार्ट बैसागु गानाव जेनेबा आदामोननि सिगाङाव एसे खननानै दिन्थिनोबो बोरैबा ना प्रेक्टिस मेक पारफेक्ट प्रेक्टिस खालामबाय थाबा औ जानो हागौ आदा खोथा गैया नंगौ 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 नोंनि बे नंगौ बानायहांनायखौ माब्ला बरनगोन नोंलाय बैसागो बैसागोनि सानब्रैसोनि उनाव सानब्रैसो रिलिज होनोसै ओमफ्राय रिलिज माने भिडिअ खालामगोन आरो ना औ बेखौ बै दाखालिनि बे दालाय मिथिङाव मोसानाया बे औ गथ'फोरा बिसोरनो बानायगोन आरो भिडिअखौ आदसा आदसा बिसोरनो होनोसै आं गानखो औ दे एसे नोङो बारा गोलाव रोजाबना लाइनथामसो ओरैनो बोजायो बोवा
मेथाइखौ ना औ मेथाइखौ दे माने लिरिक्सआबो बिदिनो आरोना आदा माने दा बानायगासिनोसो दं बे औ मेथाइखौ माने औ अबेबा चेन्जबो खालामनांगौ हागोन माने चेन्जबो खालामनांगौ जेनेबा औ औ एसे दोङो लाइननोसै खनसे औ लाइन मोननैसो आवजार दंफांनि दालायाव बानानै आवजार दंफांनि दालायाव बानानै दाउखौ गाबफैलायबाय लै आगै गाबफैलायबाय बैसागो बोथोरा सफैलायबाय लै आगै रंजानाय बोथोरा सफैलायबाय बिदिनोमोन आरो औ औ मोजाङानो जागोन बेखौ जास्ट मोजाङानो बानायगासिनो जागोन औ दं मोजाङानो जागोन जास्ट दांदोंसो आरो औ मिउजिकखौ औ औ बानायगासिनो दं माने बे हारिमुवानो हारिनि महर मोखां नालाय औ आदा नंगौ हारिमु नंगौ होनबा जों बे फकखौनो लाबोग्रोनांगौ हायोबा औ आदा माने लाबथारा दोननांगौ आरोखि नङा औ होमबा औ आदा नंगौ नंगौ जायखिजाया नोङो स्टेजाव मेरला मेथाइ रोजाबो स्टेजावथ' बिदि स्टेजाव खनो नोङो सोरनिबा हिन्दी मेथाइ रोजाबनानै सोरनि हिन्दी मेथाइखौ बांसिन फल' खालामो नों सोरखो आंथ' बांसिन हिन्दी मेथाइ फल' खालामोबा माबा बै ए आर रेहमान ओमफ्राय सानै आरो ना आर्टिस्ट आंनि फेभरेट आर्टिस्ट ओमफ्राय शंकर महादेबान औ औ एसे एसे खोनासंनानै जों फोजोबसिगोन सावरायनायखौ औ आदा नोंनि हिन्दी मेथाइ बबेखौ बांसिन मोजां मोनो बेखौ एसे खोनासंनोसै औ रायजोफ्राबो खोनासंगासिनो औ दं आदा जानिए हिरिए जानिए हिरिए मेरी मन ये बता दे तू किसी और चला है तू क्या पाया नहीं तूने क्या ढूंढ रहा है तू जो है अनकही जो है अनसुनी वो बात क्या है बता मितवा कहे धड़कने तुझसे क्या मितवा मैं खुद को तो ना है छुपा मेरी मन ये बता दे तू किसी और चला है तू क्या पाया नहीं तूने क्या ढूंढ रहा है तू थैंक यू बेटा साबायखर जायखिजाया नोंहाथ' आरो आदसा न'खरफोर दाबाय नामा नोंलाय न'खर औ आदा संसाराव हाबबाय औ औ दं संसाराव हाबबाय दे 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 2 बोसोर जाबाय 2 बोसोर जाबाय औ आदा दे रोजाबनायखौ गारना बाथाथ' होआ औ जोंहा लासै बेवहायबा लासै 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 थांबाय थादों आदामोननि अननायाव आदामोननि नाजादो औ आदा ओमफ्राय गारनो नाङा मेथाइ रोजाबनाय लिरनाय मिउजिक बेफोरखौ हमबाय थादो औ जोंना लासै आदा लासै बैसोआ थांबाय दंथ' दा नोंसोर गोसो औ होनांसिगौ बांसिन औ आदा दे बिदिब्ला दिनै जोङो एसेखौनो सावरायना दोनथ'नोसै देनां लोगो मोनबा आरो गुबुन मोजां सावरायगोन फंबाय औ आदा एकदम थेंक इउ थेंक बिदिब्ला इउ थेंक इउ नोंनो अबंगसाया बे मिउजिकआव लोबहाबनायनि एसे गोहो औ बोलो आदा सारस्रि हरथों बेनि थाखाय आं बोर बिख'नानै नोंनो हरनाय जाबाय थेंक इउ आदा थेंक इउ एकदम रोजा रोजा साबायखर दे बिदिब्ला दिनै एसेयाव दोनथ'नोसै फंबाय दे आदा दे बाय औ बाय बाय औ बिसेसर बसुमतारी कार्बि आंलंनि बिथाङा दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि बिथाङा मेथाइबो लिरो मिउजिकबो होयो दिनैसिम 12थासो मेथाइनि गारां होबाय बिथाङा एलबामाव बिथाङा एसे एसे एक्टिंबो खालामो जायखिजाया बिथांनि जिउआ गोलाव जाथों आरो हारिमुआव गोबां बिहोमा होथों बिनि थाखाय आं अबंगसायनाव बोर बिनानै बिथांनो सास्रि हरनाय जाबाय लोगोफोर दिनै जोंनि नायजाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि